दुलाराय बे खायजामाथि ओनसोलाव गासै बर' गामि हिसाबै 22तासो गामि दं, गिदिर फिसा। आरो बे गामिफोरनि जि माने बैसागु मोजां मोनग्रा रायजो राजा बिथांमोनखौ लानानै दिनैनिफ्राय प्राय 5-19 बोसोरनि सिगां जितु सेडलि बेडलि माने गावस्रालायनानै गाव गामि अबा दखरा अबा माने ओनसोलफ्राव फिसा फिसा हिसाबै खुङोमोनखाय आरो बै समाव मोजां मोनसे डिसिप्लिनाव जायामोन। आरो बेबायदि दानि 5-19थि जि रंजालि बैसागु आफादनि खुंनायाव जेरैबायदि मोनसे डिसिप्लिन मोनसे लाबोदों, दामनाय देनाय, बर'नि हारिमुनि दामनाय देनाय, खाम सिफुं जथा, लोगोसे गाननाय जोमनाय गासैखौबो हारिमुनि माने दामजुफोर बा आइजेंफोरखौ लानानै दिनै मोनसे बिराद मोजां रंजालि बैसागु बिथांमोना बेवहाय खुंफैबाय। दिनै 5-19 बोसोर जाबाय, बे खुब बाख्नायथाव जादों। आरो बेवहाय मोजां मोननानै जिहेतु जोंबो बर' हिसाबै आरो बैसागु मोजां मोनग्रा हिसाबै फ्राय बेयाव माने जोङो उन्दै समनिफ्रायनो बेखौ माने बाहागो लाफैदों बा नायफैदों आरो दिनैबो फैनानै खोब मोजां मोनदों। बेवहाय आंखौबो सासे बेखेवगिरि हिसाबै दिनैहाय बारदै सिख्ला मोसानाय आरो गेवलां मोसानाय बैसागुनि बादायलायनाय हिसाबै जोंहा बेनो मेइन बियो बारदै सिख्ला। आरो बेयाव माखासे नगद माने बान्था होनाय जायो। बेखौ लानानै दिनैफ्राय माने 22तासो गामिनि माने सिख्लाफोरा बेवहाय बाहागो लाफैदों। आरो बिनि उनावहाय गेवलां मोसानाय बोराय बुरै गथ' गथाय गासैबो लोगो नांनानै बेवहाय मोसानाय होगोन। आरो बेयो खोब मोजां जादों। बेखौ बाहागो लानानै मानसिफोरा मोनसे हारिमुनि प्रति मोनसे सेन्स फैदों। सिगाङाव बेबायदि बादाय गैयै समाव बा बेबायदि जौस्राङाव लाबोयै समाव एरिया हिसाबै गामि हिसाबै फ्राय माने लोंनाय जानायजों गफबनानै बांसिन थायोमोन। आरो मोखांफ्राव हांगार फुननाय, हौवाफ्रा हिन्जाव जानाय, हिन्जावानो हौवा जानाय, बेबायदि मोनसे इनडिसिप्लिन मोनसे माने बैसागु खुंनायखौ जों नुनो मोनोमोन। आरो दा बेखौ कमप्लिटलि दिनैहाय जि माने दानि दावगाफु माने सेंग्रा सिख्लाफोरा जाहाथे मोजां माने भबिष्यत हारिमुखौ जाहाथे जों लाखिनानै जोंनि आंगो रंजालि बैसागु जाहाथे फालिलांबाय थानो हायो, बेनि प्रति गथै रायजो राजाफ्रानो बेवहाय बाहागो लादों। आरो बयबो गावनो जा एसे हायो गामिफोरनिफ्राय थाइसे थाइनै बा गरसे गरनै माइरं साइरं हरनानैबाबो दिनैहाय बेखौ फोथांबोदों। सिगां दाजेननायावथ' थालिर बिलाइजों बा माने औवाजों स्टेज बानायलाबायनानै पेन्डेल बानायलाबायनानै मालाबा अखा बांखा खुंनो हायामोन, मालाबा सान्दुं गोसाबा मोसानो हायामोन, बेफोरबायदिमोन। दा खिन्थु जोंहा बिराद माने मडेल जाफैबाय, बिराद मोजां जाबाय। गाननाय जोमनायजों लोगोसे जोंहा बेयाव जौस्रांफोरबो जाबाय। खोब मोजां मोनसे माने परिबेक जादों। आरो दानि इन्टारनेटनि जुग आरो मबाइलनि जुग, बेखौ लानानै माने जों एडभान्टेज बिराद लानो हानाय जाबाय। आरो बे हिसाबै मिडियाफ्रावबो गोबां गोसारोसै। ओंखायनो फैबाय थानाय दिनाव बेबायदि खुंलांबाय थायोब्ला निस्सय बे ओनसोलनिफ्रायबो जोंहा राव हारिमुखौ लानानै जायफ्रा गोजौसिमहालागै दावगालांनो हानाय मोनसे मिजिं जायफ्रा दङ, सेस्था दं, बिथांमोना नैबे जौस्रांनिफ्रायनो गोजौसिमहालागै माने आवगायलांनो हागोन होननानै आं माने आसा खालामो। आरो बिथांमोननिसिम माने इसोरनियाव आङो आर'ज खालामदों फैबाय थानाय दिनाव आरो बिनिफ्राय साबसिन हामसिनै जाहाथे बैसागु जों खुंलांनो हायो। जायफ्रा दिनै हारिमुआव मोजां मोनो, सेंग्रा सिख्लाफोर दं, मोसानो मोजां मोनो, माने दामनो देनाय मोजां मोनो, बिथांमोना जाहाथे आफा अबंलावरिनि अननायजों जाहाथे गोजौआव जाहाथे दावगालांनो हाथों। आरो साफ्रोमनि जिउआव मोजाङै जोंहा नैबे आंगो रंजालि बैसागुनि रंजानाया जाहाथे गासैनियावबो थाथों, अनलायनाय थाथों, खौसे जाहाथे जोङो जौगालांनो हाथों। बिनि थाखाय आङो आफा अबंलावरियाव आङो आर'ज खालामदों।